राइट आरो रं दंफाङा सोर दानमारदों बिनि सायाव मोनसे जास्टिफिकेसन फैनांगौ जों लुबैदों स्टेट लेभेलनि हाई लेभेलनि इनकुवारि मोनसे कमिटि जानांगौ जाय जोबोद बाखनायथाव दिपेन बर' सारा फेरेंगानि सायाव इनकुवारि जोबोद बाखनायथाव बर' हारिनि गेजेराव दिपेन बर' सारा जोबोद बाखनायथाव काउन्सिलनि अनगा आसाम सरकारखौ खावलायदों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिपेन बर' सारखौ आं खावलायो आसाम सरकारनि अनगा हायोबा दिल्ली सरकारनि सायावसो इनकुवारि खालामनो होबावनांगौ रायजो राजाफोरनि नोजोराव आरो फेरेंगानि जाहाथा बुंलाबायनाय रावा एसेबाबो सन्देह जादों बिनि थाखायनो फेरेंगाया दंफां सिखावजों सोरबा दंफां हाफायग्रा सिखावजों लोब्बा दंना गैया इनकुवारिनि उनाव स्पष्ट जागोन दिपेन बर' सारा बर' हारिनि गेजेराव जोबोद बाखनायथाव खामानि मावदों जोबोद बाखनायथाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिपेन बर' सारनिसिम साबायखर बे कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव बिथांमोना हाग्रा दानदोंमोन दंफां दानदोंमोन बे दंफां बिटिआर ओनसोलनि साहा इन्डो भुटान बर्डाराव जिखिनि हाग्रा ओनसोल दङ जिखिनि फरेस्ट ओनसोलाव जिखिनि दंफां दङ बेखौ कनजारभेशननि थाखाय बेखौ रैखाथि लाखिनांगौनि थाखाय हाबा मावनांगौ आरो नोजोर होनांगौआ बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंनो बिबान कारन दिनै क्लाइमेट चेन्ज बा दिनै द्रट खरां आरो मालाबा फ्लाड बे थासारिफोरखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो रिजार्भ फरेस्टआनो जा बा पिआरएफआनो जा बा नेसनेल पार्कआनो जा बेयाव जिब जन्थुखौ रैखाथि होनाय आरो फरेस्टखौ रैखाथि होनाया बयनिबो बिबान आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिनि सल रेसपन्सिबिलिटि दा दिनै जि मोनसे थासारि नुदों जे बेयाव दंफां दाननाय मालाबा दंफां दाननानै लाबोनाय मानसिखौ एनकाउन्टार खालामनाय जादों मालाबा बेयाव इलिगेल दंफां दाननायनि रिपर्ट फैबाय थादों मिडियायाव नुदों आरो दाख्लैबावै रिसेन्टलि जि मोनसे नुबाय जे मोनसे एनजिअ सार्भिस प्रभाइडार जोंनि नुनायाव खोनानायाव आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जे आसलते दंफांखौ सोर दानदों आरो बे हान्जाया बुङो जे रायजोफोरा बा दंफां सिखावा दंफांखौ दानदों बिथांमोना बुङो रायजो राजा आरो दंफां जायफोर माने बेखौ लानानै माने कनसियास बिथांमोना बुंदों बे हान्जाया दानदों एनजिअआ दा बे मोनसे जोंनि जि मोनसे थासारि जों लुबैयो जे दंफां दाननाया टटेलि बन्द जानांगौ दंफां दाननायखौ खुनु कारनाव जों टलेरेट खालाया आरो बिनि थाखाय बिटिआर काउन्सिल आरो आसाम सरकारा प्रटेक्शन होनांगौ 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे बे जि जाथाय जादों जे 6-8 खान माने बेसेबां गिदिर गिदिर खुन्दा लानानै फैनाय दिनै माने हाग्रा ओनसोला धंस जानायनि मोनसे लामायाव दा बेखौ लानानै जोङो दाबि खालामदों आसाम सरकार बिटिआर सरकार बे सोर दायनिगिरि सोर दंफां दानमारदों सोर सिखावै खावदों बेखौ आङो दिनै थोंजोङै माने बुंनो नागिरा कारन रियेलिटिया दिनै नङा गाबोन ओंखारगोन किन्तु बेखौ तदन्त खालामनांगोन बिनि सायाव फेक्ट फाइन्डिं खालामनांगोन दा बेखायनो सोर सैथो सोर नंखाय सोरो फोलानानै बाथ्रा बुंदों सोरो बेयाव माने थार बेखौ नायबिजिरनांगौआ जाबाय सरकारनि दायित्व बेखायनो जोङो खावलायदों आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिला हाई लेभेल मोनसे इनकुवारि कमिटि बहायनांगौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ खावलायदों जे बेयाव मोनसे हाई लेभेल इनकुवारि कमिटि बहायनानै राइट आरो रं दंफाङा सोर दानमारदों बिनि सायाव मोनसे जास्टिफिकेसन फैनांगौ आरो दंफां दाननाया टटेलि स्टप जानांगौ खुनु कारनाव एबसुआ दंफां दाननायखौ टलेरेट खालामा आरो गोख्रैनो एबसुनि टीमा जि जायगायाव बे कारबारा जादों जि सोलिबाय थादों बे जायगायाव जोङो थांगोन नायबिजिरहैगोन आरो बिनि थाखाय जों उननि समाव सरकारखौ भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ जोङो प्रेसार होगोन जाहाथे बेयाव खुनु दंफां फांसेबो दाननाय बेबायदि सिखावै दाननाय बेबायदि थासारिया जाहाथे सोलिया टटेलि स्टप जायो चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना गावनि लेभेलाव खालामदों जोङो माने मोजाङै खालामनांगौ बिनि सायाव जोङो दाबि दैखाङो किन्तु जों लुबैदों स्टेट लेभेलनि हाई लेभेलनि इनकुवारि मोनसे कमिटि जानांगौ जाय इन्डिपेन्डेन्ट माने रावनिबो इनफ्लुयेन्सआव फैया निरपेक्ष भाबै राइटआ सोर रङा सोर बेखौ दिहुननांगौ होमबासो बेयाव मोनसे कनफ्लिक्ट जादों जि मोनसे बेयो बेखौ दाय होलायनाय जि थासारि फैदों बेयो माने बेयाव गैया जागोन कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव बिथांमोना हाग्रा दानदोंमोन दंफां दानदोंमोन बे दंफांखौ हमनानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायनायनि जाहोनाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो बिथांमोना उल्था खालामनो नागिरनाय जों दुखुनांथाव रायजोफोरा गासैबो मिथिखागौ जोंनि बिटिसि हालामनि जेसेबां हा ओनसोल दं बेनि 34%
15% हाखौ डिस्ट्रय खालामदों हाग्राखौ मिथिबाय बे 15% हाया मेनलि बियो माने रिजार्भ एरिया आरो बावहाय 20,000 हेक्टर मेइन हाग्राखौ सिफायनानै बिथाङा साहा बागान गायदों आं दाखालिनिफ्राय बुंबाय दं बिथाङा गावनि बिहावनि नामावबो 150 बिगा रिजार्भ हाखौ सिफायनानै साहा बागान गायगासिनो दङ दिनै जोंनि दिनावबो हाग्रामाया जोंनि जि सान्थि बे सान्थिखौ इनस्टेबल खालामनायनि थाखाय मा होनो असान्थि खालामनायनि थाखाय बियो मा खालामदों गावनि बिपिएफ सापर्टारखौ इनकारेज होनानै हाग्रा दाननो थाखाय थुलुंगासिनो दङ जुदि नोंथांमोना थांनानै नायहैयोब्ला जों हल्टुगावनि उल्टापानि एरियायाव दिनैबो बिपिएफनि महा लिडारफोरनि स्वयं बिपिएफनि हाग्रामानि न'खरनि मानसिफ्राबो हादानाव हा दङ गतिके गासिबो हाग्राखौ हाग्रामाया डिस्ट्रय खालामजोबखादों जाय एसे एनै हाग्रा दंबावो बेखौबो डिस्ट्रय खालामनो थाखाय गावनि मानसिफोरखौ थुलुंगानायाव दिनै बे हाग्राखौ होबथानायनि थाखाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो सार्भिस प्रभाइडारफोरा गोसो मोदोम जिउ होनानै नाजाबोबाय थादों दा कालि फुजायाव लावा जेसेबांखि थायाथों मानो बे जेब्लायबो बिलाइनि सिङावसो थायो हाग्रामाया जेसेबांखि गावनि गुन गायनो नागिरनानै समाजावहाय दावगाबोनो नागिराथों मानो बिथांनि केरेक्टारा दे सिखाव बिथांमोननि बिपिएफनि केरेक्टारफोरा दे सिखाव बिपिएफआ जे मा होनो बिएसइउ बनसु बायदिसिनाखौ बाहायनानै समाजावहाय एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ मावनो नागिरगासिनो दङ बिथांमोना बिलाइ सिङाव थाग्रा साफा लाव बायदिसो गतिके लावआ लाव टाइमावलाय मा जानो बिलाइआ जेब्लायबो नुजासारखागोन गतिके बिथांमोना राहा गैखाया हाजारखि बखिदों समाजा दिनै सान्थिखौ लुबैदों बेनिखायनो बिपिएफखौ नागारनानै दिनै 973 सा मानसिफ्रा इउपिपिएल दोलोआव जोंनि बेवहाय